खुलुमबाय रायजोफोर खुलुमबाय माने आङो मोनसे सल' बानायदों बे सल'आ जाहैबाय गोदोनि मानसिफ्रा माबादि सिखाव खावोमोन आरो गोदोनि सिखाव खावनाय उसुं जावनाय बेबायदि दंमोन आरो गोदो आरो ओरैबादि गुन्दामोन गोदो ओरैबादि बिसोरो माने लामा दथाफ्राव माने थायै थायै थाखा फैसा सेना लानाया गोदो एखेबारे फैसा होआबाथाय बाला फुनफ्लेनानै माने मेगनखौ खाना खालामोमोन आरो गोदोनि सिखाव खावनायफ्रा स्टिक हरखालायोमोननो गोदोनि सिखावफ्रा स्टिक हरखालायोमोननो नोंनाव उमुक दिनाव नोंनाव फैसा लायनो थांगोन नोंनाव सिखाव खावनो थांगोन नोङो थाखा फैसाखौ रेडि दोनखालै ओरै होननानै गोदोनि सिखावफ्रा बेबादि स्टिक हरखालायोमोननो आरो गोदोनि सिखावफ्रा माबायदिमोननो हेसाक लालायनानैसो खावनो थाङोमोननो आरो सिखावफ्रा ओरैबादि गोदोनि सिखावफ्रा डेन्जार सिखावखामोननो आरोखि हेसाक लालायनानैसो थाङोमोननो आरो सिखावफ्रा मोनसेल' जायगानि नङामोननो आरोखि बिदिनो गोजान गोजान जायगानिफ्राय बिसोरो ज' जालायोमोननो आरोखि बिसोर ज' जालायनानै माने बिसोरो माने सिखाव खावोमोननो आरो गोदो ओमफ्राय उसुं जावनायाथ' बिराद ट्रेनिं गोरोंमोननो गोदोनि उसुं जावनाया माने सिखावफोर नङाब्ला हाबनो हायानो आरोखि बिसोरनि उसुं जावनायखौ उसुं जावनानै मानसिया उन्दुदोंना उन्दुवाखै लावथाय थख्रा सोहरलायनानै माने गलदं गलदं होननानै सोमावलायहरोमोननो आरोखि माने सिरि मोनगोन खोमा उन्दुदों ना उन्दुवाखै ओरै होननानै लावथाय थख्राखौ सोहरग्रोलायनानै माने सोमावहरोमोननो जुदि बे उसुं जावनायाव माने लावथाय थख्रा सोहरनायाव जुदि जेबो सिरि मोनाखिसै होमबाना हयले हाबबायनो आरो गोदोनि सिखावा हाबसे हाबनानै थोरसि लथा बेबादि लांजोबोमोननो दखना गानग्रा जोमग्रा बेबादि लांजोबोमोन आरो ओंखाम संनाय दंबा ओंखामफोरखौबो जालाङोमोननो आरो फिथाइ सामथाइ दंबा फिथाइ सामथाइखौबो खानानै लाङोमोननो आरो गोदोनि सिखावा माराथुक डेन्जारमोननो सिखावा उसुं जावना हाबनाया बिराद गोरोंमोननो आरोखि थिक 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 बेबायदिमोननो आरो दा सानसेखालि मा जायासैनो माने सिखावा उसुं जावबाय जावनानै हाबबाय आरो हाबनानै सना रुपा गासिबो थोरसि लथा लानानै थांजोब्बाय आरो सिखावा दाना लानानै थांजोब्बाय नालाय बिदिनो दिनै बेयाव जावबाय गाबोन बैयाव जावबाय गाबोन समफोर बैयाव जावबाय बेबायदिनो सिखावफ्रा उसुं जावै जावै लाङोनो आरोखि दाना गामिया ओरैबायदि जारला जाबाय माने सिखावखौबो हमनो हाया मानोबो हाया बेबायदि जाबाय आरो थिक थाक दाना मोनसे न'खराव जावहैबाय सिखावफ्रा जावनानै उसुं जावनानै हाबनानै सना रुपा थाखा फैसा गासिबो लानानै थांजोब्बाय आरो दाना लानानै थांबाय नालाय एखेबारे बे न'खरनि मानसिया मा होनबायनो सिखावफ्राथ' बारानिफ्राय बारा जाथारबाय उसुं जावनाया पुलिसनो थानायाव खोन्थाहैनांसिगोन ओरै होननानै थानायाव खोन्थाहैबायनो आरो दाना पुलिसफोरनो खोन्थाहैबाय नालाय पुलिसफ्रा फैबायनो आरो फैबाय फैनानै दाना एखेबारे सिखावखौथ' बोरै हमलायखो दाना रायजो राजानि मानसिखौ एखेबारे पुलिसफ्रा लेंहरजोब्बायनो आरो रायजोनि मानसिखौ दे फैजोब गासिबो फैजोब ओरै होननानै 6-7 8 गामिनि रायजो राजाखौ लेंहरजोब्बायनो आरो पुलिसफ्रा लेंहरजोब्बाय दाना लेंहरनानै बुंबायनो पुलिस देरसिना दे जाय हाबनो हायो जायनो हाबनो हायो बेनोनो जोङो 100 थाखा प्राइज होगोन ओरै होननानै बुंबायनो आरो दाना एखेबारे रावबोथ' हाबनो हाया ओरैबादि साइज जावखायोनो माने उल्था जावनानै उल्था हाबलांनाय दाना रावबो हाबनोनो हाया जायनो मोनो बेनो हाबनायबाय हाबब्लाबो
सिखावफोरनि उसुं जावनायखौ हाबनो खायदाखौनो रोङा आरोखि दाना बिबो हाबो बिबो हाबो बिबो हाबो बिबो रोङा बिबो रोङा बिबो रोङा बिबो रोङा रावबो रोङा दाना बुंबायनो सासे मानसिया आं नायनि आं हाबनायगोन ओरै होननानै बियो हाबनायबाय आरोखि दाना बियो हाबनायबाय ओरैबायदि मोजां हाबबाय बियो माने बिराद खायदाजों हाबो आरोखि हाबबाय बे उसुं जावनाय न' सिङाव हाबलांबाय बियो हाबलांबाय नालाय दे बे आरामैनो हाबनो हाबाय आरो दाना बुंबायनो पुलिसा बै ओंखारबोदो जाबायनो जेला न' सिंनिफ्राय ओंखारबोयो होमब्ला पुलिसा बुंबायनो खादो बेखौ खादो हेंकाप होनांगौ बेखौ सिखावा बेनो थार सिखावा नङाबा बोरैथो हाबनो हादों बिलाय बे मानो हाबनो हादों एथ' मानसियानो हाबनो हायाखै बेनो सिखावा नङाब्लाथ' हाबनो हानाय नङामोन बियो आखाइयाव जिंज्रि होदो ओरै होननानै बेखौ खाबाय आरो खानानै ओरैबायदि थिगसे बुबाय आरो बुबाय बेखौ बुनानै सोंबाय बुं बे उसुं जावनाया नोंनो नंगौना नङा ओरै होननानै दाना बियो सिखार जानांबायनो नंगौ सार जोंनो खावदों जोंनो जावदों जोंनो जावो ओरै होननानै सिखार जाबायनो आरोखि सिखावा बेसो दालाय मानोथो सिखावखौ मोनखो सिखावखौ दा मा मोनखो नायदो रायजोफोर माब्लाबाबो सिखाव नङैया हाबनो रोङा बे सिखावखायसो हाबदों दालाय मानोथो सिखावखौ मोनखो ओरै होननानै थिगसे बुनानै बुं नोंनि लोगोआ साबसे दं बुं खोन्था नोंनि लोगोखौ खोन्था अबाव दं ओरै होननानै पुलिसफ्रा सोंबाय आरो जेला सोङो होमब्ला सिखावा बुंनांबायनो एकदम उमुगाव सासे दं बैयाव सासे दं बैयाव सासे दं बैयाव सासे दं ओरै होननानै बुंबायनो आरो होमब्लाना खोन्थाजोब्बायनो सिखाव हाबनायावबो जोङो सिखाव दाखाथि खालामहैनोबो जों स्टिकसो हरखायोमोन स्टिक हरनानैसो थाङोमोन हेसाक लानानैसो थाङोमोन उसुं जावोमोन बेबायदि जोङो अनेक रोखोम जोङो सिखाव खावोमोन दा नंगौ बे जेसेबां उसुं जावदों जोंनो जावदों दा जोंनो आरोखि दा बेखायनो माने सिखार जाजोब्बाय आरो होमब्लाना पुलिसा बुङासै नायदो रायजोफोर सिखावासो हाबनो हायो सिखावासो हमनो हायो दिनै जों नङामोनब्लाथ' हमनो हानाय नङामोन दानिया सिखावा दिनैनिफ्राय गैला खम जासिगोन होननानै बुङासैनो दाना रायजोफ्रा बुंबायनो हामथारबाय सार नोंथाङा फैनानै सिखावखौ खायदाजों हमनो हाबाय जोबोद मोजांनि बाथ्रा नोंथांनि सिखाव हमनायखौ जों जोबोद गोजोनबाय नङाब्ला जोङो थानोनो हायामोन बैनाव जावलाय बैनाव थांलाय बैनाव खावलाय बेबादिनो थोरसि लथा गासिबो बाक्सु थाक्सु सना रुपा खावना लाङोमोन रायजोफोर बिराद मोजांनि बाथ्रा जाबाय सारा फैना हमनो हाबाय गोजोन्थों रायजोफोर गोदोनि सिखावफोरनि सल' रायजोफोर गोरोन्थि जादोंब्ला निमाहा गोजोन्थों।